बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गान्धी जयन्ती हाबाफारि फालिदों। दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 153थि जोनोम सान। बिथां गेदेमानि जोनोम सानखौ भारत हादरनि गोबां हादोरसा आरो ओनसोलफोराव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोन्दों। बे सानजों लोब्बा लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव जिल्लानि बेन्दोंनि दाब दाब दख'राफोरखौ लानानै फालिनाय नुनो मोनो। बे फालिनाय हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा। लोगोसे माहारिनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा अतुल चन्द्र स्वर्गियारिया। महात्मा गान्धीनि मुसुखायाव बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरद चन्द्र रामसियारिया। हाबाफारि बादियै बोरिमाखा जुनियर कलेजनि गोरायुं सनेश्वर नार्जारिया गोजोननि थाखाय जरासे गुफुर फारौखौ बिरहोयो। दिनै जे अहिंसा सान लोगोसे जे जोंनि भारत हादरनि माहारि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो बिथांनि 153थि जोनोम साननि गासैनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा फालिबोबाय थानाय बेखौ जिल्ला आफादाव फालिनो थाखाय बेखौ जोङो थि खालामनाय जादोंमोन बोरिमाखानि बे जावलिया देवान बे फोथाराव। बेजों लोगोसे जोङो माखासे सावरायनाय हाबाफारि लादों आरो बे अहिंसा सानखौ जों बिनि थाखायनो फालियो जे जोंनि माहारिनि गेजेरावबो मोनसे समाव जोङो मिथिगौ जोंनि गावजों गावनि गेजेराव जे गोरोन्थि सानलायनाय हिंसा सानलायनाय आरो गावनि गेजेराव जे मोनसे जे खाना माने गेना गोरोन्थि सानलायनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिया मोनसे समाव एसे फावसायफिननो गोनां जादोंमोन। गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। गावजों गावनि गेजेराव जिउ फोजोबनायसिमबो बे थांदोंमोन। दा बेनि थाखायनो नैबे समाव खावलायगोन जाहाथे नैबे मोनसे चेप्टारा थांबाय बेखौ बोरैहाय फोजोबनो हायो जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि आइडिय'लजिजों बिथाङा फोसावनानै होलांखानाय जे अहिंसा खान्थिजोंसो जोङो गुबुननि गोसो आरो जिखिनि साननाय हनाय बेखौ जोङो जै खालामनो हायो। आरो बे रोखा जादों जे भारतआ मोनसे समाव ब्रिटिशनि आमोलावमोन। ब्रिटिशआ सोरखौ सासन खालामदोंमोन बेखौ जोङो उदां खालामनो हादों होनबा महात्मा गान्धीनि दैदेननाय अहिंसा खान्थिजोंनो बेखौ जोङो उदां खालामनो हाबाय। दा जोङो उदां भारतनि बयबो नागरिक। नाथाय उदां भारतनि नागरिकब्लाबो जोंनि गेजेराव जोंनि माहारिनि गेजेराव आरो जोंनि समाजनि गेजेराव लोगोसे जोंनि न'खरावबो माब्लाबा हिंसायारि जाथाया जानो नागिरो आरो बेखौ जोङो जेब्लासिम फोजोबनानै लाया अब्लानोसिम जोंनि हारियाव जोंनि न'खराव सान्थिया फैनाय नङा, गोजोना फैनाय नङा। दा बिनि थाखायनो जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन जाहाथे हिंसा साननायखौ जाहाथे जोङो गारनो हायो आरो बेखौ जोङो फोजोबनानै लाथारनांगोन। दिनै नंगौ दिनै मोनसे लिबारेसन जाबाय बेहाय फ्रिदमा दङ बयहाबो राइट टु स्पिच दङ बुंनायनि मोन्थाय दङ माने सावरायनायनि मोन्थाय दं। नाथाय प्रडाक्टिभ आरो बेयो मोनसे जोंनो इफेक्टिभ सावरायनाया जानांगोन जाहाथे नैबे सावरायनायनि गेजेरजों बा माबा मोनसे कमेन्ट होनायनि गेजेरजों फेसबुक वाट्सएप बायदिनि कमेन्ट होनायनि गेजेरजों दाङाबाजिया जाहाथे फैया। गावजों गावनि गेजेराव माने एना सानलायनाय गोरोन्थि सानलायनाया जाहाथे सोमजिया बेखौ जेब्लायबो नोजोर होनांगौ दङ। दिनै रोंबाय राबाय बयबो बाहायबाय मबाइल बाहायबाय बायदि बाहायबाय। नाथाय बे मबाइलनि गेजेरजोंनो बे जे रोंनायनि गेजेरावनो गावनि गेजेराव बे हिंसायारि जाथाय सोमजिहोनो नागिरनाया गोबां समाव जादों। मानो होनबा जोङो मिथिगौ आसामाव माखासे जाथाय जादों बिदिनो माने फेसबुकनि वाट्सएपनि गेजेरजों बे भुल फोसावनायनि गेजेरजों दाङाबाजि जानो नागिरनाय मात्र जोंनि बे आसामावल' नङा सारा भारत सारा बिश्वआव बेफोरबायदि गोबां सोमजिहोनाय माखासे सुबुंफोर दङ। दा बिनिफ्राय जों जानगार जानो हानांगोन आरो बिथांमोनाबो जाहाथे बे गोसोनो बेबायदि जुदि गोसो साननाय दंब्ला बेखौ गारनानै अहिंसा खान्थिजों जोङो जिखिनि बुजायनो नागिरनाय बा जिखिनि फोरमायनो नागिरनाय बे गावनि जि मोन्थाय बुंनायनि मोन्थाय बेखौबो जाहाथे लाखियो। जों जेब्लायबो उन सिगां साननो हानांगोन आरो उन सिगां साननो हानायनि जे गोहोखौ जोंनो होदोंब्ला बे गोहोखौ बाहायनानै जाहाथे उन सिगां सानलायनानै जों दावगानो हायो आरो माहारिखौ
जौगाहोनोब्ला अहिंसा खान्थिजों सावरायनायनि गेजेरजों मोजां मोनसे माने इनभाइरनमेन्ट बेहाय दाफुंनायनि गेजेरजोंसो जों हागोन नङाब्ला नों आंबा आं जुदि एना एनि सोरबा जुदि आंखौ रायदोंबा बेखौ बुनो थांनाय सोरबा बुनो थांदोंब्ला बेखौ बुथारनो नागिरनाय बिसिम जुदि सानोब्ला बे माब्लाबाबो गोजोन फैनाय नङा माब्लाबाबो मोनसे हारिया जौगानाय नङा डिसि सेक्रेटारिनि जि गाहाय न'ब्लां बा हाबलांनाय जि गेट बेहाय आसामिस बाहायाखै बा सोरबा माबा बर' बाहायदों बर'ल' बाहायदों बे बाथ्रायाथ' बे सरकारनि खोथा जोंहा बेहाय बुंनांगौ गोनां गैया नाथाय जायफोर बिथाङा दिनै दाबि खालामदों बा बे आसामिस रावखौबो थानो होननानै दाबि खालामदों बे बिथाङा बबे हारिनि बेखौ सिगां सानग्रोनायासो दरखार दंमोन दा बेखौ जुदि नायोब्ला माने आसाम एसेमब्लिनि गेटआव गोबाव बोसोर जेराव नोङो जोंनि बर' रावा 90 सिडुलाव हाबबाय भारतनि संबिधानजों गनायथि जानाय बे रावखौनो बाहायिया बेसे समसिम माने नांथाबनानै दंमोन दिनै बाहायजाबाय आरो बेखौ दिनै गनायनो हायि माखासे मानसिफोरा बेबायदि कमेन्ट होनाया जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो बे जोंनि थाखायथ' खोब माने दुखुनांथाव जागोन जोंनि हारिनि मानसियानो बेखौ जुदि बुंदोंब्ला जायनो गोनांथि जादों बे दाबि खालामनानै लानांगोन मानो होनबा बर'आ मोनफ्रोमबो मोनथायखौ दाबि खालामनानै मोनदों दा गुबुननो थाखाय दाबि खालामना होनाया जोंनि थाखाय एखेबारे लासिंसिं जादों आरो बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बेखौ जोङो माने बाक्सा जिल्लानिफ्राय बे एबसुनिफ्राय बेखौ फोरमायनो नागिरो हाबलांग्रा लामायाव दाहाल थुंग्रि माने होनायखौ एबसुनि सिम्बल होननानै गोबाङानो बुंनो नागिरदों बेनि सायाव मा खेंफोरदिन सानो दाहाल थुंग्रिया एबसुनिल' सिम्बल बेथ' जानो नाङा जोङो बर' हारिया मोनसे दावहारु हारि आरो दावहारुनाव मा थायो जेब्लानाखि बै समाव आधुनिक नङामोन गुलि बारुद गैयामोन माजों दावहा नांदोंमोन बर' हारिया माजों सिनायथि मोनदोंमोन बेखौ सानहरनांगौ दङ आरो आं सानो बिथांमोननि नलेजआ हयथ' मोनहास'वाखै आरो मोनथियाखैबा एसे जारिमिनखौ फरायनानै लानांगौ दाहाल थुंग्रिजोंनो जोंनि बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा दावहा नांबोनानै दिनै नैबे फरजासिम मोनफैदों आरो बे दाहाल थुंग्रिया जोंनिल' सिनायथि नङा गोबां गुबुन हारिफोराबो माने जि जाथि माखासे माहारिफोर दङ दाहाल थुंग्रिखौ बाहायबोदों दा बे बाहायनाया जोंनि दुलाराय बर'फ्रा हिसाबै दा बेखौ गोहो हिसाबै बेखौ बाहायदों जोंनि सिम्बल हिसाबै बेखौ गुबुना जेनेबा बहाबा डेक'रेट खालामनानै मोजां मोनसे बेखौ सिम्बल होनानै बर'नि सिनायथि होनो नाजानायासो जोंनि थाखाय गिदिर जानांगौमोन बे माने एबसुनि बै साहित्यनि बै माबानि सोरबा आबोबनि बे जानो नाङामोन बेखौ जे बर' हारिनि दाहाल थुंग्रिया बेखौ जोङो सिगांग्रो मानो गनायनो हायाखै बेसो गिदिर माने प्रश्न मानो होनबा जोङो माखासे जोंनि आगजुफोरखौ गुबुननो होबाय दिनैबो बे गेटआव होनायखौ जुदि जोङो गावनो बुंनानै लायोब्ला बेथ' बेनिख्रुइ देरसिन दुखुनांथाव आरो जेबो थानाय नङा दाहाल थुंग्रिया बर'नि आरो बे बर'निखौ जों स्टाब्लिस खालामनांगोन बे गेटआवनो जाथों बे माने बहाबा लांगोनायाव जाथों बहाबा न'आवनो जाथों सिगांग्रो गोसो गोरबोआव लानानै बेखौ जेरावखि बाहाया जोङो बाहायनो हानाय जानांगोन आरो बेखौ जोङो सिगांग्रो एबसु नङा बर'नि लाग्रोनांगोन दाहाल थुंग्रिखौ सोरबा साहित्य नङा बेखौ बर'नि लाग्रोनांगोन सोरबा जिखिनि आफादानो जाया मानो जिखिनि राजखान्थियानो जाया मानो बेखौ बर'नि लाग्रोनांगोन आरो बर'नि जेब्ला जों लानो हागोन जेरावखि जाया जोङो बे मोनसे बर'नि सिनायथि आर'नाइ दाहाल थुंग्रि बायदि बायदिया जोंनि सिनायथि बेखौ जोङो रोखा खालामलांनो हागोन अब्लासो जोंनि बर' माहारिखौ जों गेरेमसा माहारि एबा सिनायथि मुलुग दरबाराव सिनायथि होनो हागोन नङाबा बेखौबो जुदि गारलांबाय थायोब्ला बर'नाव आरो जेबो थानाय नङा दा बेनि थाखायनो बिथांमोना जुदि नलेजआ मोनस'वाखैबा एसे फरायथों नलेजआ मोनस'वाखैबा एसे बिजिरबावथों बा एसे नायबावथों आरो बेनिफ्राय जाहाथे बे माने मोजां मोनसे जे सानस्रिजों बिथांमोना बिबुंथिफोरखौ बा बाथ्राफोरखौ बुंलायोबा मोजां बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन बायदि रोखोमनि मबाइल ग्लास मबाइल टेम्पार मबाइल चार्ज हेडफोन
पेन ड्राइव मेम'रि आरो मबाइल बेटारि कम्पिउटार माउस कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।